जोङो थांनाय 20 मार्चआव सानजा गुवाहाटी आनसलिक दुलाराय बर' हारिमु आफाद दानाय जादों। बिनि थाखायनो जों बे आफादनि थांखि लानानै जों गोदान बोसोरखौ फालिनो सानदों। गिबियै जों बे दोलबारि गामियाव फैगोन 16 एप्रिलाव माने बाथौ फुजा आरो बहागि उत्सव जागोन। बेनि थाखाय जों बे जोंनि बे गोदानै दानाय बे आफादजों लोगो लोब्बा लानानै जों बेयाव जोङो माने इन'ग्रेसन खालामनो थाखाय जों थांखि लादों आरो बेनो जोंना बेयाव बे बिहु फांसनाव बर' मोसानाय जायो आरो जोङो गाजा गोमजायै न'खर न'खर बैसागु मोसायो। ओरैनो सानबेसेनि हाबाफारि लानानै फालिनाय जायो? बेयाव जोंना बैसागु आरो बाथौ फुजा सानसे आरो बैसागु माबानाया सानथाम जायो। दिनैनि जितु रिहार्सेल सोलोंनाय बे बादाया जितु दख'रानि आनसलिक गामि दं बेयाव जोङो बर' रायजोआ जोंना 107 घर दं। 107 घर दोलबारिनि गेजेराव आरो खाथि खाला आरो बहुत दंबावो। 95निफ्रायनो फालिगासिनो दं आरो दा जोङो गोदोयै जोंनि हारिफ्रा गोदोसोनानै बैसागु मोसायामोन, बाथौ फुजा सिबियामोन। दा जों बे बाथौ बैसागु मोसानायनि थ्रुयैनो जों बाथौ फुजाबो खालायो आरो हारिखौ एसे जोङो लासै लासैनो माने जौगाहोनो हादों होननानै जों सानो आरो जोङो बिथांमोना बेयाव गोदोनिफ्रायनो थानायफ्रा राव रोङाबाबो जाय राव गोरों बिसोरजों थाफानानै बिसोरबो मोसाफायो, रंजायो बेयाव आरो बिसोरबो सोलोंनो गोसो दं आरो सोलोंबोगासिनो दं। रावनिबो बेयाव सरकारनि अनसुंथाइ गैया आरो जों बे दोलबारि गामिनि माने दान बर'निजोंनो बेखौ जों लुनाय जादों आरो बे बोसोरावनो जों फालिनो सानदोंमोन, इन'ग्रेसन खालामनो सानदोंमोन, नाथाय रांखावरिनि एसे अभाब जादों। बेनिखायनो जों फैगोन माग दमासियाव बेखौ फालिनो थाखाय थांखि लादों आरो जों दा बे जोंनि सानजा गुवाहाटी आनसलिक दुलाराय हारिमु आफादा जों दा गोदानहाय जोंनि बे बागुरुम्बा नित्य बा जोंनि खेराइ नित्यखौ जों माने जौगाहोलांनो थाखाय बा जों गासै रंजालि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जों बैसागो फोरबोफोराव फालिनो थाखाय जों आवगायबोगासिनो दङ आरो जों दा बे सानजा गुवाहाटी दुलाराय आनसलिक हारिमु आफादा बेबायदि जों गाजा गोमजाहै दा जोंनि फैगौ 24 तारिखैबो लख्रायाव माने बेबायदि गेवलां माने माबा लादो रंजानाय बैसागोनि फोरबोफोरखौ आरो जोंबो दा बे माने आनसलिकआ जों गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव जों माबादिहै आनसलिकनि हारिमुनि बे दामनाय देनाय मोसानाय रिंगु दामसाफोरखौ जों माबादिहै आवगायलांनो हागोन, जों बेबादि सानजा गुवाहाटी आनसलिक दुलाराय हारिमु आफादा माने सेस्था खालामबोगासिनो दं आरो नाजाबोगासिनो दङ। जों बेबादिनो जोंनि बर'नि गासै रायजो राजाफोरखौ जों मोनसे गुरैयै खावलायनाय, मानो होनोब्ला जोंनि बर'नि रावा दा गोमालांगासिनो दङ। बेनिखायनो जों जोंनि बर' हारिखौ जों माबादिहाय जौगाहोबोनो हायो, माबायदिहाय जों रोङि रावखौ जों फोरोंनो हायो, बिनि थाखायनो जों दिनै बेबायदि सानजा गुवाहाटी आनसलिक दुलाराय हारिमु आफादा बेबायदि मोनसे माने माबा खालामनानै फैदो बा जों नाजाबोबाय थादो बिथांमोनखौ सोरां लामायाव लाबोनो थाखाय जों माने नाजाबोगासिनो दङ आरो जों बिथांमोना जिथु जोंनि रावखौ मानो बावगारलांखो, दिनै जों बर' बिमा थानानै बर' राव गेवलांथों होननानै जों मोनसे जोंनि स्ल'गान दोङो, बर' राव गेवलांथों, बर' बिमाया जौगालांथों। बेबादिनो जों गासै रायजो राजाफोरनि सेराव जोंनि गासै बर'आ खौसे जानानै जोंनि गाननाय जोमनाय मोसानाय रंजानाय बायदिफोरखौ मोजाङै माने जों बेबादि बैसागो फोरबोआव मोजाङै माने फालिनो थाखाय जोङो आगबारिबोगासिनो दङ आरो जों दा गासै सानजा गुवाहाटी आनसलिक दुलाराय हारिमु आफादा फैगौ 5 तारिखआव जों बै
नारेंगि पाथरकुवारि फिल्डआव मोनसे माने गेवलां माने मेल बेयाव माने जों माबा खालामनाय जादों आरो जों बेयाव गासै रायजो राजाफोरखौ जों लिंबोनानै जोंनि माने बर'नि सेनि आर्टिस्टफोरखौ लाबोनानै बेयाव जाहाथे जों मोजाङै गाजा गोमजायै बे मिटिंखौ खुंनो हायो। बेनिखायनो जों माने गासैबो रायजो राजाफोर